Down जाबाय गावसोर गावसोरलायगासै फैबाय मेंगवाबो गावनो आरो खारबाय थाबाय सिगां जाखोब्रा सानैखौ गैला थैबाय नों ओमफ्राय सोर नों आं मिथिया आं नुबाय दङ दैयावसो दं नों माखौसो थैबाय नोङो आंखौ थैबाय सानदों बावनानै ओइ माबासो खर'आ मावबायसो नै आंना सारेंखौ बासायनोसै आरो जायासैलै जायासै नोंसोरखौ नुजोब्बाय नै मेना मा साइड जाखोनलाय सिरि सिरिलाय एनिमि नामा खिथा आयौ फुल स्कट दंखायो नै बहाय थांखो नोंलाय न'आव दङलां सिन नाम्बाराबो थांजोबबाय ओरैनो बांद्राय गारजोब्बाय
नोङो Tao mang theo nó xuống một thôi nhưng mà anak kecil Help me! Tôi lại thắp lấy. Tao ra đâu rồi có sự có phần lấy có sự trong giáo sư Này. uni mua có phần lấy saksi lu gede mas aku kita nada nang was deh ada baju diri yaar uni dah thank you kita ibu ni itu sender saya itu oh ini mana Burada bir tayı taybanca yu bayram mençino taybanca yu Allah bedam vardı mari kia Zura isle hulabran kau tunan sila impura apa ya ini no thangde Nggak mungkin nasiang